फन थिखोलायाखैना नारजि बुदां नोंखौबा हले आं दिनै गारा सोर सिख्लानो नों मेसेज खालामनायमोनहाय आरो सोर सिख्लाजों रायलायनायमोन नोंखौबा हले गारा सोर सिख्ला बे हेलौ हाउ आर इउ जाहलायदोंमोन ना सोरमोन र' नारजि बुदां नोंखौ गारा बे सिख्लानो बियो लाभ रिएक्टबो हरबाय थागोन आरो बे सिख्लानि फट'आवबो थांनानै कमेन्ट हरलायबावगोन हाय हाउ आर इउ बे सिख्लायाबो दाना नारजि बुदांनि फट'आव फैनानै एकदमबारे मेसेज हरलायलायो लाभ रिएक्ट हरलायलायो र' हा रिएक्ट होलायलायो नोंसोरखौ गारां मा दाबो फन थिखाङाखै बे नारजि बुदां ना बे सिख्लाखौसो लोगो हमबाय खोमाबाय र' हरबायानो थागोन आं नों थिखाङाखौ माने फनखौनो हरबाय थागोन आं नोंखौ दहायनिफ्रायनो थोरसि सुनो खोन्थानाया फनावसो रायलायगासिनो हा फनाल'सै नामा खालि थोरसिया सुहैनोबा सुहैथां खालि फन हा बे फनाल'सै नामा खामानि मावनो दांनो गारनानै खालि फन फनावनो हाबनानै था फन सिङावनो हाबनानै थाहैदो मानोथो नांबावगौ बे बुहुमखौलाय र' सुहैगोन बुंबा खालि र' लांबाय थागोन ना जलते थोरसिया सुहैथां माबार सानसे फन मेगनफोराबा आलौवोना आलौवाथाय नारजि बुदां नोङो सोर सिख्लाजों दानि मेसेज खालामलायनायमोन हा सोर सिख्लानो कमेन्ट हरलायलायनायमोन लाभ रिएक्ट होलायलायमोन जलते खोन्थाङो बे सिख्लाया सोर हा बे सिख्लाया सोर सोर सिख्लानो कमेन्ट हरनायब्रा नारजि बुदां दाया मावनानै आं माला दाय मावनाय होनग्रासो नामा नोङो दहाय सोर सिख्लानो लाभ रिएक्ट हरनायमोन सोर सिख्लाखौ नोङो मेसेज खालामहरनायमोन हा बेनि फट' मानो कमेन्ट खालामनायमोन बेयो आंनि क्लास फ्रेन्डसोलै आच्छा नारजि बुदां नोंनि क्लास फ्रेन्डनोलाय मानो लाभ रिएक्ट हरनांगौ नों आसि बिमा दिन्थिहरनो हायामोन आसि बिमा थुनो हायामोन नामा नों मानो लाभ रिएक्ट होनांगौ जाखो बोरैबासो थांफ्लांबाय खोमालै आं होनो होननानै होआखैमोनलै माहाय नारजि बुदां आंनि खाफालाव जाम्बि लिरनाय दङ नामा नोंनि खाफालावलाय मानो जाम्बि लिरनाय थानांगौब्रा इसेबां अभार स्मार्ट नोङो आं अभार स्मार्टानोखा नों थिगखौनो बुंदों बेनिखायनो आं गासिखौबो नांनायनि बारा बुजिजोबा मिथिबाय लाभ रिएक्टखौ होनो होननानैसो होखादों नोङो होफ्लाङाखै मिथिगौना नों लाभ रिएक्ट होग्रोनायनि सिगां लाइकखौ थुग्रोनांगौ लाइकखौ थुफ्लेना लाबासो मोननै मोनथाम मोनब्रै बै इम'आ ओंखारफैयो बिनि गेजेराव नोङो लाभ रिएक्टखौ सायख'नानै बिनो लाभ हरदों बिनि फट' नों हा रिएक्टखौबोथ' हरनांगौमोन ना नों हा होनहरनांगौमोन मानो नों लाभ रिएक्ट हरनांगौ नारजिबदां मानो आंनोबाथ' नों लाभ रिएक्ट हरफेरा बोरैबा लोगो नालाय गोबावजोंसो फेसबुकआव लोगो मोनलायदों नालाय बोरैबा फट'खौबो माने एसे मोजां नुनायखाय लाभ हरदोंमोन आं आच्छा मालाय सिख्लानो नों लाभ रिएक्ट हरग्रा हो नों गोसो थोखाबाय नों बेनिखायनो लाभ हरदों नों लाभ रिएक्ट आंनोथ' नों मालाबाबो लाभ रिएक्ट हरा इभेन आंनि फट' कमेन्टबो खालामबावा नोङो बे सिख्लाखौ गोसो थोखाबाय दा मा गारलाबायखोलै हाबालै आलासि फैदों नुदोंना नुवाखै साहा फुदुंना होनांगौ मानांगौ गियान गैगोना गैया दहायनिफ्रायनो नोंखौ गाबख्रावगासिनो खोनादोंना खोनायाखै खालि फन ना बे फनखौ गाख्रुबजोबसिगोन जां सोर हौवाजों फन रायलायबाय थायो नों हा सोर हौवाजों लोगोजोंसो रायलायदों आयै जलते साहा फुदुंना हैथां नङाबा बे फनखौ देख्रुबजोबसिगोन जां हेलौ हापां नारजि बुदां जलते खिन्था नों बे सिख्लाखौ गोसो थोमारोना हापां साहा फुदुंबाय नामा नोंखौ दाहायसो कुइसन खालामगोन आं जारलासैलै सिख्लानि फट'खौ बोरैबा मोजां नुनानै लाभ रिएक्ट हरफ्लांबाय दायानो जालायबाय बे रिएक्टफोरखौबो मोनसेखौनो होबानो जायोमोन मोजां नुबाथाय लाभ थाब हरनो गोसो जायोब्रा हेलौ दंफाव बुं माबाहाय नारजि बुदाङा दस्रा सिख्लासो गोसो थोबाय नामाथाय दंफाव जालायबाय दा हौवानि खोथा खोन्थाहरनोसो फन खालामलायबाय दा आंखौ दंफाव जि दुखु मोनदों आं गोसोआव नारजि बुदाङा आंनि फट'आव मालाबाबो लाभ रिएक्ट होफेरा मालाबाबो कमेन्ट खालामफेरा मालाय सिख्लानि माबायाव फट'खौ थांनानै कमेन्टबो खालामबावो आरो लाभ रिएक्टबो हरबावो नोंहाबो मालाय सेंग्राफोरनि फट'आव थांनानै लाभ रिएक्ट हैनो हाया कमेन्ट हैनो हाया दंफाव मानो बुजिया नोंलाय आं बुजियाहाय जोंफोरा सिंगोल मानसि सिंगोलनि दाहाखौबा सोर बुजिनो नोंसोर गोसो थोलायदों थोलायब्रा जों सिंगोलफोरखौलाय मानोथो डिस्टार्ब खालामहरबावो खोन्थानानै दा सिगियोसो जोंफोरखौ गिलायलाङोसो नोंसोरखौ नुनानै नोंसिनि दावराव दावसिखौ नुनानै दा सिगिया दा खोन्थाथार नोंस्रा मा जालायबाय था दंफाव माबाफोर मोनसे आइडिया होना लागोन गाबोनो बयफ्रेन्डजों मोजां जाबा बयफ्रेन्डनो खिन्थाना होलायगोन बयफ्रेन्डफोरा जोंफोरखौसो दाय जागोन खोन्थाथार आं जेबो खोन्थाया आङो ओरैनो सोमस्रिना आइडिया होना लानानै आंहाबा मा जाखो अमा राजानो खोन्थाफिनसिगोन अमा राजाया आंखौसो दाय जाहरसिगोन आं नारजि बुदांनो खोन्थाफिनाहाय मा बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डनि गेजेराव हाबख'थाराहां जिमान लोगोबाबो बिराद फस्थायबाय आङो थाङै थुङै बयफ्रेन्डआसो देरसिन जाहैगोन नाङा जेबो होनथारा आङो मा जालायबाय था नोंस्रा आयाव नंनायनि फन आयाव फनानो जागोन ना नोंखौ
हा फनानो जागोन ना नोंखौ सोर हौवाया फन हरबाय थादों नोंनो हा लाबो आं रायलायनि ओइ लोगोजोंसो रायलायदों लोगोजों रायलायनायाबो हौवाजोंसो रायलायनाय जायो नामा माथो थिगहाय बिमाखौ थगायखायो दा ओरैनोबा दानि गथ'फोरा थिगबो गैलायलाङाना अलटि थांनानै अमानो आदार हैफैदां अमाया गाबगासिनो बिमायाबो बिमाजों सान्थिबो फन रायलायनो होआ दे बिमाया मा खालामनो थिनदों मावहैगोना लाग्रोदो औहाय नारजि बुदांजोंबो दासिमबो नांलायजोबनो मोनाखै आङो नांलायनाया जोब्बागौमानि आं दा हराव उन्दुनोबो हानाय नङा आङो र' न'नि खामानिखौ मावग्रोजोबना लाग्रोनि आं बिनिफ्राय नारजि बुदांजों नांलायहरनोसै आं नों नारजि बुदां मालाय सिख्लानो लाबोयो हरबाय थाग्राना नोंखौ गारा आंथ' दा खामानि मावखाजोबखाबाय आं सिथ्लाबो सिबखाबाय दैबो सरखाबाय थोरसि लथाबो सुखाबाय अमानोबो आदार होखाबाय आरामैनो नांलायनोसै आं नोंजों लामायाव फैखालायबाय नारजि बुदांजों नांलायनो दिनै हेलौ नारजि बुदां साला हिनजाव गुन्दा थोद आंलाय मानि हिनजाव गुन्दा जालाबायनांगौ जाखो नारजि बुदां जलदि मोजाङै खिन्था नों जाय सिख्लानो लाभ हरदों जाय सिख्लानो कमेन्ट खालामदों बे सिख्लाखौ नों गोसोथोयो नामा हा नों माबा मोनसे सानदों नामा गोसो सिङाव माबा मोनसे मेजर खुमादों नामा ओइ हाफां बे सिख्लाखौ आं गोसोबो थोआखै मोजांबो मोनाखै बोरैबा लाब्रि हरनाय जाफ्लांबाय आरो बेनो आंनि गोरोन्थिया आच्छा आंनि फट'आवलाय मानोथो गोरोन्थि मावा नोंलाय माथो लाइकबो हरा हा कमेन्टबो खालामा मालाय सिख्लानियावबा नों बोरै सैमा फाग्ला बायदि हा सैमा फाग्ला बायदि सुन बेरायहैदों मालाय सिख्लानि प्रफाइलाव बोरैबा होफ्लांबायलै होथारलालै आं दिनैबा रावबो सिख्लानो जेबो रेग होथारला आङो मानो होआ होनांगोन नों मालाय सिख्लानोबाबो नों रेग होथारनांगोन दिनैनो दानो बै सिख्लानि फट'खौ जायनो नों लाब रेग हरदोंमोन ना बेनावनो रेग होफिननांगोन नों मा गोदाव सोरावलै दसेनो रेग होनाङा होनो दसेनो रेग होनांगौ होनो बुजिलालै आं नोंखौ औ नोङो रेग होनांगौ जेरै लाब रेग होदोंना बेबायदिनो नों दहायसो होनाय सिख्लानि फट'खौ गासिबो फट'खौ नों हा रेग होजोबनांगौ हैखानांगोन नोङो बे सिख्लानावल' नङा नों जाय सिख्ला दङ नोंनि फ्रेन्ड लिस्टआव बे गासिबो सिख्लाफोरनो नों हा रेग होजोबनांगौ मिथिबाय थोद मा होनाय जादों बेलाय मा होनाय जादों लाब रेगखौ बादि आरामै हरथुफ्लांबाय नोङो हा रेगखौ मानो हरनो हाया नों हरनो हानांगोन नों हा रेगखौ गोदाव सोरावलै हाफां नोंबो मा मेजेनाय सिख्ला नालाय हा रेग होआखैना नै नोंखौ ब्लक खालामसै आं जाम्बि खोथा बुंनानै होनोसै र' आं हा रेग होनांगौ ना होजोबनोसै दे आं गासिबो सिख्लानि फट'आवनो हा रेग होजोबनोसै आं आरो नोंबो नोंनियाव जाय सेंग्राफोरा लाब रेग हरदों गासिबो आनफ्रेन्ड खालामजोबनांगौ आंनियाबो आनफ्रेन्ड खालामलायनांगौ नोंनिया थानांगौ नोंबो नोंनि सिख्ला लोगोफोरखौ सेस आउट खालामजोब मा नोंबो नोंनि सेंग्राफोरनि फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनायफोरखौ डिलिट खालाम आरो जाय फ्रेन्ड लिस्टआव दं गासिखौबो रिमुभ खालामजोब आनफ्रेन्ड खालामजोब बिन्दास खालामगोन आंनि सिख्ला लोगोफ्रानो मोजां आंनि थाखाय आं सिख्ला लोगोफोरजोंबाबो थानो हायो नों हागोन हा सिख्लाफोरखौ नायालासिनो थानो हागोन नोङो सिख्लाफोरनि थाब लिस्टआव मावनाय बिकासाव मावनाय बेफोरखौ नायालासिनो थानो हागोन नोङो हा हायोबा बुं जाबायलै जाबाय आं दिनैनिफ्राय आं रावबो सिख्लानो रेग हरलालै सयथिबो आं समायखिरा लाबाय मा गथ' नंगौलै होमबा लाबोगोन आंखौ मा जबरदस्तिथार नामा आयु इदि होनलायदों नों बायदि मानसिखौ मोजांबो मोनला आङो हेलौ एसे सिखौ रागा जोंनो थालै नोंल' रागा जोंनो होयो नामा आंबो जोंगोन दिनै नुबाय नाफे बिमा थाथिखि माबायदि हनै सिंखावरिनि फिसाजोआ हौवाजों नांलायफैदों खालि हौवाजोंल' लामायाव ओंखारनानै बोरै हौवाजों नांलायफैदों न'खाय आखल आखुफ्रानो बेनो जाबाय माथो बुंबावनो बिमा सिंखावरियाबो बिदिनोथारमोन सिख्लायाव बिनिनो सनदों फिसाजोआ माबायदि हौवाजों फन रायलायनानै हनै लासिंसिंनो नुनायासो लाजियोहाय खिनाया लाजिया माथो होनबावनोहाय टाउन सहराव थाहैनानै बेफोरखौनो सोलोंना फैबाय आरो माहाय आंखौ रायखुमादों नामा माथो लामायाव फन रायलायबाय थाखो नोंहाबो नोंसानि फिसाजोखौ बावबाय नोंसानि फिसाजोआ माथो फायखाना सिन्थाय फन रायलायहैयो ओंखाम जानाय सिन्थाय फन रायलायबाय थायो आं लामायाव फैनानै दसे फन रायलायनायखौनो दाय जाबाय माथो होनबावनो थु बुंबा बारासो जायो न'आव थाबाबो बिमाजों रायजानांगौ बाहेराव फैबाबो गामिनि बुरैफोरजों बुंजानांगौ मा एसे गाज्रि जिउहाय आंनालाय